दा जोंहा दिलीप शइकिया बिथाङा सासे बहुत सिनियर लिडार। बिथाङा भारतीय जनता पार्टीनि आसाम रायजोनि आफादगिरि। जोंनिबो बियो दैदेनगिरि, जों जोबोद मान होयो। जोङो बिथांखौ जोबोद माने अनोबो। अननायखायनो जोङो थांनाय बिसायख'थियाव जोबोद खस्थ' खालामनानै बिथांखौ जों देरहाहोदों। जोंनि बिटिआरनि रायजो राजाफ्रा बिथांनि सायाव गोबां मिजिं दं, गोबां सिमां दं। जोंनि रायजो राजाफोरनि थाखाय माबा मोनसे मावनानै होगोन होननानै। पार्लियामेन्टआव थांनानै बिथाङा गावनि आवाजखौ दैखांहैगोन होननानै जोंहा फोथायनाय दङ। नाथाय दिनै बिथाङा बे 6 शिडिउल आरो बेल्ट एन्ड ब्लकनि बाथ्रा मख'नानै मोनसे नङा मोनसेखौ बोखारगोन होननानै जे बुंदों। दा बे बेल्ट एन्ड ब्लक आरो 6 शिडिउल बे मोननैबो जोङो उदांस्रिनि साननिफ्रायनो सोलिबोनाय मोनसे आयेन। जे बेल्ट एन्ड ब्लक, प्रटेक्टेड बेल्ट एन्ड ब्लकआ 1866 मायथाइनि जे हानि आयेन दङ, हाखौ सामलायनो थाखाय जे आयेन बानायदोंमोन 1886आव ब्रिटिशनि समाव। बे समनिफ्रायनो फैनानै 1947 मायथाइयाव प्रटेक्टेड बेल्ट एन्ड ब्लकखौ सोरजिनाय जादोंमोन मोनसे थांखि लानानै। दा 1947 मायथाइयाव जायफोर दैदेनगिरिफ्रा बेखौ नांगौ होननानै गायसनदोंमोन, नांगौ होननानै बेखौहाय इमप्लिमेन्ट खालामदोंमोन आरो 6 शिडिउलखौबो बै समावनो इमप्लिमेन्ट खालामदोंमोन। बे इमप्लिमेन्ट खालामग्राफ्रा गोरोन्थिमोन होननानै बिथाङा बुंनो नागिरदों। आरो 2003 मायथाइयाव जेब्लानाखि बिटिसिखौहाय जागायनाय जादोंमोन, बिटिसिखौ सोरजिनाय जादोंमोन, बे समावथ' गोरों गोराफ्रा गासिखौबो स्टाडि खालामजोबखानानै मोनसे जायगायावनो 6 शिडिउल आरो मोनसे जायगायावनो प्रटेक्टेड बेल्ट एन्ड ब्लक सोलियोना सलिया बे गासिखौबो सानजोबनानैसो बे बिटिसिखौ सोरजिदों बा बिटिआरखौ सोरजिदों 2020 मायथाइयाव। गतिके बिथाङा गावखौनो बहुद गोरोंद्राय साजायनो थांनानै गावखौनो माने जाद्रायाखिसै नामा होननानैसो प्रमान होनाय बायदि मोनसे नुनो मोनदों आङो। बिथांखौ खावलायदों जाहाथे बिथाङा आयेनखौ जाहाथे मोजाङै फरायबावो आरो बिथाङा हारसिङै जेखौबो सोलायनो हाया बे जिनिसखौ बिथाङा बजबनानै लानाया मोजां। नङाबा जोंनि रायजोफोरनि गेजेराव मोनसे कनफिउजन, मोनसे केअस, मोनसे गावजों गाव भुल बुजा बुजि सोमजिगोन। बेखायनो दिलीप शइकिया बिथांखौ आङो मोजाङै सानफिननानै नायनो थाखाय खावलायदों।